जोंहाबो आं इदि बर' मानसिजों हाबा जानो आं थांदोंमोन दै आं मिसा खोथा बुङा खिन्थु बे हौवायाबो हाबा जाखानायसोमोन आं मालाय न'आव खानसे समाव रुवाथि थायोमोन खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय दिनैनि भिडिअ'आ जादों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय जानांगौ आरो दासान्दि भाइरेल जाबाय थानाय जायबा आइजो हिन्जाव बिहारि हौवाजों हाबा जानानै गारजानाय बिनि सायाव सावरायनो सानदों लोगोफोर एबा नोंथांमोन आं जायफोरा मिथियाखै खोनासंना लाबानो जाबाय जायफोर नुवाखै एसे नायबानो जाबाय आरोना भिडिअ'खौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअ'खौ आरो अननानै साबस्क्राइब खालाम आरोना 1K जाथारसिगोन नोंथांमोना अनोब्ला मोजां जागौमोन आरोना लोगोफोर 1K खालामनांगौ थाब-थाबनो होमबा आं गोसोफोराबो बाय गोजोननाय मोनगोन भिडिअ बानायनो एसे गोजोननाय एबा थुलुंगा होनाय बायदि जागोन आरो आंखौ मोजां मोनगोन आरोना लोगोफोर जायबा आइजोआ बिहारि हौवाजों हाबा जानानै गारजानाय बेफोर माबायदि जाखो आरो हाबा जानांगौ जानाया बे जानायनि माबा ओंथि गैया जानाय बे हौवाजों जानायनि ओंथि गैया हाबा जानांगौ जानाया थेवब्लाबो गारजानाय माबानाय बेफोरबायदिया जायोब्ला दुखु मोनो आरो जोंबो दुखु मोनो सारा बुहुमनि बर'फोराबो दुखु मोनो बेजों थारमाने आलाय सिलाय जानाय बेफोरबायदि खामानिफोरखौ एबा जायोब्ला एसे दुखु मोनो आरोना लोगोफोर बिनिखायनो बेखौनो बुंनो सानो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ बयबो मिथिखायो बेबायदि जायोबा दुखु नाङो बयबो जोंनि आइ आफा एबा बिदा फंबाय गासैबो नंगौ नङा लोगोफोर बिनि सायाव एसे बुंला आङो बारा बुंला नोंथांमोना खोनासंबानो जाबाय भिडिअ'खौ रायबाय थायो बुंबाय थायो होखारबाय थायोबा आंलाय मा खालामनो उपाय गैयाना गथ' उन्दै समा थाखर लिरो मा मानसि इयो बिहारि हाबा जादोंमोन नोङो बिहारि हाबा जादों खै बोसोर जागोन नों हाबा जानाया दिनै गथ'आ 8 बोसोर जाबाय नै 2 बोसोर जानोसै ओमफ्राय दा होखारबाय थायो रायबाय थायो रिन्दि सिन्दि होनना रायबाय थायो आं सोरजों रिन्दि खालामखो मालाय गुबुन हारिनि हौवाफोरजों 8 बोसोर जाबाय नोङो बे बिहारि हौवाजों हाबा जानाया 7 बोसोर नङा 10 बोसोरानो जानोसै बे गथ'आनो 8 बोसोर जाबायबा 10 बोसोरानो हमना ला बिहाय दा नों मबेनि मानसिया आङो रुपहि गोजानि मारै लोगो मोनलायनाय नोंलाय मबाइलाव लोगो मोनलायनानै बिदि हाबा जादोंमोन हाबा जानो माने हाबा जादों ओमफ्राय इनो आरो दा गथ' गथाय दङ ना आं जुदि आं थैना थाङोबा गथ'फोरखौ सोर नायगोन ओमफ्राय नों हाबा दा नोंखौ नांला न' इयो बुंबाय थायो आंनिफ्राय होखारगोन आं नोंखौ बे न'आव थानो आं नोंखौ बुथारगोन आं होनना बुंबाय थायो बेयाव सेखा गिदिर गिसिनि दङ आंखौ हाथा ख्रे ख्रे एरनानै एकदम माबा दाननो होसोबाय थाबाय न' सिङावनो ओमफ्राय आं गथ'नि थाखाय आङो गथ'खौ लानानै एरै थानानै आङो थाबाय आङो नोंनि हिसाबै मा खालामनाय इखौ दा मोनसेबाबो एसे साजा होनांगौ आरो नोंसोरो इनो आरो आंना खोन्थाया नों माने बिहारि हौवाजों हाबा जादोंमोन दा ओमफ्राय बिहारि हौवानो नोंखौ नांला माने नाङाबो होनाखै दिसुन होखारबायल' थायो रायबायल' थायो मैयाबोथ' बुदानो आंखो खैबारसो बुखो नोंखौ दिनैसिम खननै जाबाय एबारजों बिराद बुयो नामा मैया एकदम बेसेबा बुखादों ओमफ्राय दाखालि बिदिनो बुवाखै बारा बुयै होखारो नामा न' सिङावनिफ्राय ताला मारिना दोनो मा नाम नोंनि नामा महिमा देबि लिरबाय नांसिनिफ्राय ठाकुर न'आ सिगां मामोन महिमा रामसियारिमोन न'आ बबेमोन देलाय खिथालाय रुपहि मा गामि खरामारानि नों मबाइलाव लोगो मोनलायनानै गोसोलायना हाबा जादोंमोन बे गथ'आ नोंनि मा नाम अनुपम ठाकुर बे ओमफ्राय दा नोंखौ नांला होनबाय थायो नाङा होनबाय होखारबाय थायो आरो दा नाङाबो होनद्रायाखै होखारबायल' थायो नों दा मबेयाव हाबा जादोंमोन अबेयाव हाबा जानाय न'आबो नोंनिया जायगाया इनिया नोङो हाबा जानाया बबेयाव नोंनि दा नागरजुलियाव हाबा जादोंमोन बिहारि हौवाजों मा नामलाय हौवानि नामा राजकुमार ठाकुर बिफा नामालाय हौवानि नामा दिननाथ ठाकुर आरो जायगानि नामालाय गामिनि नामा इनि नामा इनि नामा नागरजुलि खाथेरबारि नङा नों जेराव थायो भावरागुरियाव थायो नङा मा मावो खानाय हायो बे गथ'आ नोंनि खै बोसोर जाखो 7 बोसोर जाबाय मा नाम मानसि
ओमफ्राय नों मा लुगैयो दा नोंखौथ' बुबाय थायो हौवाया बे आंखौ बुबाय थायो माने राजकुमारखौ साजा होनांगौ आरो एसे नों पुलिसाव थांदोंमोन नामा आं थांदोंमोन ओमफ्राय पुलिस माबा अफिसारा गैया अबाव थांदो टाइमसेयाव अबाव थांदो डिउटियाव नोंखौथ' सिगाङै बेलेग हौवादो हाबा जानाङा जाना बर'फोरा एक्स'फोरा बुंबाय थायोमोन नों बुंदोंमोन ओमफ्राय आं बुजियासै खारखोमाना हाबा जादोंमोन ना खारखुमाना माने सिदा सिदि घराव लांदोंमोन आरो न'आव जोंहा मिटिं जादोंमोन मिटिं जानायाव ओमफ्राय लाना फैदो आरो आबसु अफिसनिबो मानसि थांदोंमोन ओमफ्राय खिन्थु इसोरो बुंदोंमोन आरो थांनाङा बिजों होननानै खिन्थु आं बुजियासै बेयावनोथ' गाब्र'योना बर' हौवाफोरा मोनामोन बस्था बस्था आं मिथियाना जायोखौ बिहारिफोरा मोदोमोमोन दालाय मा जाखो बुजि मोननायावनो थांदो दा नों थांथ' साननैसो बुजाबाय थाथ' दा सोलाबथ' बे रोखोमनो मिथिबाय आं जुदि थैना थाङोबाथाय होमबा नों मानो बै समाव मानो सानदिया बै समाव आं जुदि सानासै बै समाव बादा होबा मानो हाबा जानायखौ गारदो नोङो आं सिगाङावबो आं बिदि जादोंमोन ओमफ्राय खिन्थु जोंहाबो आं बिदि बर' मानसिजों हाबा जानो आं थांदोंमोन दै आं मिसा खोथा बुङा खिन्थु बे हौवायाबो हाबा जाखानायसोमोन आं मालाय न'आव खानसे समाव रुवाथि थायोमोन बेबो बिहारिसोमोन नामा बर'आनोमोन उनाव होखारदो होखाराखै आं निजे फैदो ओमफ्राय बिहारिखौ मोजांसिन साबसिन मोनबाय नोङो आं बिदि मोनाखै खिन्थु आं बिराद खस्थ'नि थाखाय थांदोंमोन मिथिनायलाय खस्थ'नि थाखाय नों संसार जाबा खस्थ' जाखायोब्रा नोंसोरो जानायाथ' जायो होमबाबो आं बुजियासै दा होमबा बांसिन खस्थ'आ मायाव मोनगोन नों बिहारिजों हाबा जानासो मोनदों नानि सेन बेलायल'सै मा सेन साननैसो बुजाबाय थाथ' जों दा जेबो बुंनो हाया जोंहा बहुद मोजां दङ जों मालाय हौवाखौथ' जों थांबाय थानायफोरखौ इमान जों खयज' हाला दा नैबे बर' हौवा जुदि थांनायमोनबा मा नामलाय मा नाम मोनलाय महिमा रामसारिमोन दा ठाकुर जाबाय दिबिलिरबो नैबे बिथाङा नागरजुलियाव सासे बिहारि हौवादो हाबा जादोंमोन बिथांखौ दा हौवाया बुबाय थायो होखारबाय थायो दा एबसु अफिसाव फैदों बिथाङा बिसार होनो नाथाय जोङो साननो गोनां जादों जे मोनसे समाव बिथांखौ हाबा होनाय समाव माने एबसुफोरा बुंखादोंमोन जे बे गुबुन हौवाजों थांनाङा बे मोजां नङा खिन्थु बिथाङा मानियाखैमोन खिन्थु दिनै फिन एबसु अफिसाव फैनानै बिथाङा बिसार होफैदों जे हौवाया बुबाय थायो बिथांखौ सानफ्रोमबो बुबाय थायो आरो नैबे गथ' दङ बेहा सानै दा बेलेग हौवा हिनजाव लाफैनो नागिरदों बै बिहारि हौवाया दा ओरैबायदि माने जाथाय जादों नैबे बिथाङा रुपहिनि मोननो बिथाङा रुपहिनिफ्राय हरामारानिफ्राय बिथाङा हाबा जाफैदोंमोन नागरजुलियाव सासे बिहारि हौवादो खानाय सिंगादो नाथाय बिथाङा दा होखार जाबाय मा नामलाय नों नामा महिमा रामसियारि मोनो बिथांनि नामा ओरैबायदि जाथाय जायो नुदोंना बर'फ्रा गुबुन हारिजों थाङै थाङै बादा होबाबो लाया